लोगोफोर जों दा क'क्राझाराव थांगासिनो दं दा गारि सायावसो आरो ओमफ्राय आङो माखासे सारमोनजों फैफादों दा एसे नायनानै लाबानो जाबाय नायबानो सिनायगोन आरो सार नायदो आरो हेलो लेफ्ट साइडजों दं हेलो जों दा थांगासिनो दं बारा गोबाव मानि सम नांला मोनहैगासिनो आरो दा मा पारपासै थांनाय जादों बेयाव माने आं लासैनो खिन्थालांगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर सारनिफ्राय फंनैसो मिथिना लानोसै सारा एसे खिन्थाहरदो जोङो दा टिपकाइनि आगोल नैबे नायगाव दुलिगाव थांगासिनो दं बिनि आगोल जोङो दा बग्रिबारि मोनबाय महामाया मन्दिराव जोङो दर्शन खालामनानै दुलिगाव थांगोन दुलिगावनिफ्राय नायगाव फैगोन दा बे नायगावआव जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि अर्गेनाइजिं डिस्ट्रिक्ट अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां अमर ब्रह्म बेनाबो नामा अमर आंबादि बिथाङा बिराद सिरियास असुखआव गोलैनानै दं किडनि डेमेज जानानै दङ दा बिथांनि बे लोमजानाय अबस्थाखौ नायनो जों थांगासिनो दङ जोङो सिनियर सिटिजेन्स फरामनि जानानै आं बिथांखौ माने देखा खालामहैनो नागिरदों बिनि आगोल नै जों दा महामाया मन्दिराव बिमाजों एसे दर्शन खालामनो होननानै महामाया मन्दिराव जोङो हाबगासिनो दं मोनबायानोसै नै दाथ' एसेबाबो क्लियार जाबायना गाइस दा जिखुनु माखासे भिडिअफोरखौ होलांगासिनो दं नायलांबाय थाबानो जाबाय दा लोगोफोर जोङो दसे समनि थाखायब्लाबो मन्दिराव एसे फुजा होनानै फैबाय दा ओमफ्राय दा जोङो क'क्राझाराव थांसिगोन आरो फार्स्टआव बर'लेण्डनि सम्पति बिराद सम्पति दंबायदि 50 बोसोरसिम थाब्लानो मोनफैबाय दा हाबबाय आरो एन्ट्रि जाबाय फार्स्टआव बर'लेण्डनि सम्पति बिराद सम्पति दंबायदि 50 बोसोरसिम थाब्लानो आङो श्री अमरसिंह ब्रह्म अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि आं जेनेरेल सेक्रेटारि नैबे बिसिनाव गोलैनानै थानाय बिथाङा जोंहा सेन्ट्रेलाव अर्गेनाइजिं सेक्रेटारि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम बिराद एक्टिभ मानसिमोन बहुद मिटिं गाबाय जोंजों एखेलगे खिन्थु बिथाङा दा दुखु गोनां बाथ्रा किडनि डेमेज जानानै दा बिसिनाव गोलैनानै दं उदैयाव दै जमा जाबाय सिखारनो हाला बहुद खस्थ' बिथाङा भुगिनानै दं दा बेखौनो आङो गोबाव समनिफ्राय खोनाबाय फैनो हायाखै गेजेर खन्द'आव बिथाङा कचबिहाराव 15 दिनसो थायोमोन ओमफ्राय दाखालि फैनोमोन ओमफ्राय चेकआपआव लांबाय फैनो हायाखै दिनै नुजाफैनो मोननानै आंनि गोसोआ गोजोनदों आरो आं मिजिंथिदों इसोरनि अननायाव बिथांनि बेमारा निस्सय मोजां जागोन लासैबाबो मोजां जागोन आं बेखौ आसा खालामो
बुथुला लाबसि बिजनेस आंहा बेरामा गैथा न' बांजोबबाय एकसोरनो गाज्रि ओमफ्राय बेनो बेनिफ्राय एकदम बुथुलखौ बुथुला लामदों बिसोर ओमफ्राय बिदि लानानैलाय मा खालामबाव जाखो एकदम फरायनाय जाजोब्बाय आरो बाहाय थाबाय थानांगौ थैसिनोसै नामा ओरैनो नायो ओरैनो थाङो ओरैनो नायो ओरैनो थाङो ओरै आंखौ खिनो थेनो खिनोबो ओंखारा बेबायदि माबानानै बेनिफ्राय ओरैबायदि गिदिंबायनानै खरसा जायो दे जादो दे बे बिहामजो बिमाफ्रा बे अजों जोङो राय बिराद सम्पद दंमोन 50 बोसोरसिम थाब्लानो आसाम ट्राइबाव दाखोन दिला जाबा बैसागुआव बेखौनो बिटिखौ एसे फोजौनो नागिरबावदोंमोन ना एसे फटक लालांसै मेदाम आदसा देनां मालाबा लोगो मोनफिनगोन दे